9 एप्रिल 2026 आव आसाम एसेम्बलिनि जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ अपेनलि आसाम एसेम्बलियाव एनडिएनि बिजाथि आरो बिटिसिआव बिपिएफखौ थोंजोङै जोङो सापर्ट खालामनो थाखाय डिसिसन लानाय जादों। गिबियावनो दिनैनि बे खौरांगिरि बिथांमोननिसिम आरो गासै बिटिसि हालामनि आरो आसामनि बाहेरायाव थानाय गासैबो खौरांगिरि नायगिरिसिम जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट एनडिएफबि फरामनिफ्राय इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनिफ्राय नोंथांमोनखौ गिबियावनो जों खुलुमनाय थाहैबाय। दिनै जों बे प्रेसनि गेजेरजों बेखौनो जों मिथिनो नागिरदों जे जोंहा थांनाय 26 एप्रिल 2026 जोंनि सेन्ट्रेलनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि जों क'क्राझारनि पिडब्लिउडि गेस्ट हाउसआव जानानै जोंहा मोनसे स्पेसियेल एक्जिकिउटिभ जानानै थाङो। बे स्पेसियेल एक्जिकिउटिभआव जोंनि सेन्ट्रेलनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ मोनसे स्ट्रं डिसिसन आरो मोनसे मोजां बिथांखि लायो। बे बिथांखियानो जाहैबाय फैगोन 9 एप्रिल 2026 आव आसाम एसेम्बलिनि जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ अपेनलि आसाम एसेम्बलियाव एनडिएनि बिजाथि आरो बिटिसिआव बिपिएफखौ थोंजोङै जोङो सापर्ट खालामनो थाखाय डिसिसन लानाय जादों। थिग बेबायदिनो जोंबो दिनै नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों, जोंबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि बाक्सा डिस्ट्रिक्टआबो बे प्रेसनि गेजेरजों बेखौनो जों मिथिहोनाय जाबाय जे जोंबो फैगोन जानो गोनां 9 एप्रिलनि आसामनि बिसायख'थियाव जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिआ बाक्सा डिस्ट्रिक्टनिया थोंजोङै अपेनलि एनडिएनि आसामनि एनडिएनि बिजाथि आरो बिटिसिआव जों बिपिएफ माबाखौ बिसायख'थियाव जोङो थोंजोङै अपेनलि हेल्प खालामनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों आरो बेबायदिनो जों दिनै बे प्रेसनि गेजेरजों बेखौनो मिथिनाय जायो। नोंथांमोना बिथांमोनखौ मानि थाखाय हेफाजाब होनो ओंखारबोदों? बे बिराद मोजां कुइसन बियो। जोंहा दिनै 27 जानुवारियाव जोंहा सान्ति सुक्ति मोनसे जानानै थांदोंमोन। बे सान्ति सुक्ति जानानै थांनायनि उनावनो दा बावैसो 5 बोसोर बारलांनाय इउपिपिएल सरकार बिथां प्रमद बर'नि सरकाराव जोंनि सुक्तियाव लिरखानाय जाबायदि दफाफोर दंमोन जोंनि मावनो गोनां दंमोन इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिफोरनि बेखौ जों जेबो जानाय नुवाखै। बेनिखायनो सेन्ट्रेलनि बिथोन बायदिहाय फैगोन दा जिहेतु बिटिसिआव बिथां बिटिसिनि चिफ बिपिएफनि सरकार जानायाव बिथांमोना जोंखौ जोंनि जानो गोनां मावनो गोनां जिखिनि हाबाफारि जों खामानि दङ बेफोरखौ जों सरकारजों लोगो जानानै जोंनि खामानिखौ मावफुंलांनो थाखाय जों बिथांमोनखौ जोङो अपेनलि सापर्ट खालामनो थाखाय ओंखारबोनाय जादों। बेयाव दङ जोंहा दिनैहाय एनडिएबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथां रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे दासिमबो सेन्ट्रेल जेलाव गोबां जोंनि आफादनिनो केडारफोरा दासिमबो जेल जानानै दङ। आरोबाव मा जाहैबाय जायखिना दिनै उदां अखराव दङ बिथांमोना जामिनाव फैनानै बिथांमोननि केसआव दिनैहालागै क्लियार जायाखै। बेफोर केसफोरखौ क्लियार खालामनो थाखायनो जों दिनै सरकारजों लोगो जानानै जोंनि खामानिफोरखौ मावफुंना लानो थाखाय जों बिथांखौ अपेनलि सापर्ट खालामनाय जादों। जिहेतु एनडिएबिनि माखासे लाइमोनफोरा रिहेबिलिटेसन थांना थानायनि राहाखौ मोनजोबाखै होननानै जों मिथिनो मोनदों। नोंथांमोना आसा खालामो नामा हाग्रामा सरकारनि गेजेरजों बे थांना थानायनि राहाखौ मोनगोन होननानै? बेयो निस्सय। जोङो दा बावैसो दा सोलिबाय थानाय बिपिएफनि सरकार बिथां हाग्रामा महिलारि सारनि जिखिनि दैदेननायाव जोंनि जा सुक्तियाव दफा लिरखानाय हिसाबै जोङो एक्स ग्रेसिया मार्टियार्सफोरनि जि 5 लाख रांखौ जोंहा मोननांगौमोन दासिमबो जों फुलफिल जायाखै, मोनाखै। आरो दासिमबो जोंहा रिहेबिलिटेसन बै एक्स-एन-डि-बिआ दाबो बुट मोनबावनो दङ। बेफोर गासैबो खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय
जोंहा बिथां बिटिसिनि दा सोलिबाय थानाय सरकार बिथां हाग्रामा महिला सारनि जों सरकारखौ जोङो नारसिननायबो जादों रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो बिथांनि थ्रुयैनो जोङो जोंनि बेफोर खामानिफोरखौ जोंनि प्रब्लेमफोरखौ जोंनि बे केसफोरखौ उइद्र' खालामनाय रिहेबिलिटेसन मोननाय बेफोरखौ जोङो क्लियार खालामनो थाखाय बिथांनि सरकारजों जों लोगो जानानै आसाम सरकारावबो जोङो फैगोन एसेम्ब्लियाव NDA बिजाथि आरो बिटिसिआव जों BPF खौ भटआव जों देरहाहोनानै जोंनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो खावलायनाय जादों। जिहेतु NDP नि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा गोबाव सम जेल जाना थाबाय नाथाय बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै बिनि सायाव BPF गभर्नमेन्टनि माबा मोनसे आसा खालामगोन नामा? जों बेयो निस्सय बिथांखौ जोङो खावलायनाया बेनो जोंनि बे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सार जाय सिगनेटरि बे सान्ति सुखनि सिगनेटरि बिथाङाबो सासेमोन फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै सान्ति सुखनि सिगनेटरि हिसाबै बिथाङाथ' दासिमबो जेलाव थानाङामोन बेनिखायनो जों बिथांखौ जेल थानायखौ जों माबोरै उदां अख्राङाव लाबोनानै गासैबो NDP नि समस्याफोरखौ RKFखौ उइद्र' खालामनो हायो बेखौ जोङो 100% जा आसा दङ आरो फैबाय थानाय सरकाराव जिमानखिनि उननि माने मावनो गोनां खामानि दङ बे मावनो गोनां खामानिफोरखौ बिथां सरकारनि थ्रुयैनो जोङो आसाम गभर्नमेन्टखौ हेंथा होनानै जोंनि बे मावनो गोनां जिखिनि प्रब्लेम बेफोरखौ जोङो सल्भ खालामनो थाखाय जों नाजागोन आरो बिथांखौ जों खावलायगोन। माखासे समाजारि बिजोङाव बुंबाय थादों दि जिहेतु UPP नि दैदेनगिरिफोरा हाग्रामानि सरकारखौ सेफायगोन 125 बिल एमेन्डमेन्ट जुदि पास जायोब्ला इन्टारिम गभ जागोन होननानै बुंदों मा फोरमायगोन 6 मासनि उनावनो? बेखौ जोंनि बे 125 एमेन्डमेन्टनि बिलनि सायाव बेखौ जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरा मोजाङै मिथिगौ जों दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्ज हिसाबै बिथांमोननि जि रिजलिउसन लानाय जोंनि जि सेन्ट्रेल कमिटिया जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्ज सेन्ट्रेल कमिटिया डिसिसन लानाय बिथांखि लानाय बे बिथांखि लानायाव जोंबो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै बिथांमोननि जोङो निर्देशखौ जों पालन खालामगोन आरो बे 125 बिल एमेन्डमेन्टनि सायाव जोंहा बुंनांगौआ जोंनि गोजौनि दैदेनगिरिफ्रा जोंनिसो बांसिन नोंथांमोननो बे मिडियानि गेजेरजों बुजायखानाय दङ आरो जोंहा दिनै जोंनि मुंख्लंफोरखौ जिमानखिनि जोंनि NDP नि दाहायाव जिउ गोमालांबाय बे बिथांमोननि जिउखौ जोङो मालाबा जोङो बे दिन थारिखआव जोंनि 14 सेप्तेम्बराव जिथानिखि जों मुंख्लं सान फालिनांगौ बे मुंख्लं सान फालिनायनि नामाव जोंनि बिर जोहोलावफोरनि जिउ गोमालांनायनि नामाव जोंनो मोनसे गभर्नमेन्टआ सुक्तियाव लिरखानाय बायदि जोंनो सेमिटारि मोनसे होदोंमोन बे सेमिटारियाबो दासिमबो माने बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो बे सामु हाथायाव गायसननाय जादोंमोन नाथाय दासिमबो बे सेमिटारिया कुनु दिन कमप्लिट जायासै जों मावनायखौ नुवासै बेनिखायनो जोंनो अत्यन्त प्रयोजन जोंनो NDP नि मुंख्लंफोरखौ जोंनो सिबिनो थाखाय दासिमबो जोङो बबेबा टाइम आरो डेटआ मोनफैब्ला बबेबा जोङो जायगा खनाफोरावसो खालामनांगौ जायो बेनिखायनो जोङो दा पार्मानेन्ट जोङो मोनसे सेमिटारि बानायनानै होनांगौ बे बुस्थुआ जोंनि गेजेराव थानांगौ बेखौ लानानैबो जोङो सोलिबाय थानाय सरकारनि गेजेराव जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरो खावलायबाय थागोन। जिहेतु साम' हाथायाव बानायनो गोनांखौ गुबुन दाबसे जायगायाव लांबाय मा फोरमायगोन? बे साम' हाथायाव जानो गोनां सेमिटारिनि जि जोंनि मुंख्लंफोरनि सेमिटारि जानो गोनां बेखौ गभर्नमेन्टआ डिसिसन लानानै गुबुन मोनसे जायगायाव लांनांगौ जोंनि गोजौनि दैदेनगिरिफोरा बेखौ डिसिसन लानानै बेखौ सेटेलमेन्ट खालामगोन।